अन्नानै बिफाखौ नांगौ लेंहर सोमदोननि बिफा नोंनि बाबाखौ लेंहर दा बाहाय फैयाखै फैदोंमोन अन्नानै फै आं आर'ज खालामनो नागिरदों बिमा बिफा बिनानै होनांगौ फिसाखौ मोजां हास्थायो हानि दं दा ना बायह्रायाव थांफैगोन आन्टनि बहा दङ सोमदोननि बिफा आन्टनि जासमिननि बिफा बबाव दङ आन्टनि नामा बिनायाव हेफाजाब होफै अन्नानै गावनि फिसाखौ जुदि मोजां हास्थायो जों बयबो लुबैयो दा बायह्रायाव थांजोबदों नामा दङ नामा जागासिनो दं थिथानो लुबैदों गाव बोरै जाजानो लुबैगासिनो दं बे जोंखौ बोर होगासिनो दं आरो बे जोंनि गासै जिउनि सानखोमानाय मावनाय एबा बे गासैखौबो बे नुगासिनो मिथिगासिनो दं दिनै जोंनि गेजेराव अन्दायगाफोर जाय दुखुथिया सुबुंफोर दं दिनै बिसोरनि थाखाय जों बिनो फैदों अन्दायगाफोर बाबु नोंनि नामा मा जोंमा बसुमतारी नों मा खालामो आं ड्राग्स लानाय जायो ओमफ्राय दा लाला नों मा ड्राग्स जायोमोन नामा दाबो ड्रागखौ बाहायगासिनो नामा बाहायाखै बाहायाखै दिनै जोङो नोंखौ दोंसे मेथाइ खनगोन अन्नानै मण्डलिनि दैदेनगिरि आरो गागिफोर एसे फै बिसोरखौ जोङो आथिं सुनाय जागोन बै समाव जेब्ला जन मलासेरेया माखासे जौ लोंग्रा ड्राग्स जाग्राफोरखौ आथिं सुनायाव बिसोर गोबां गाबदांदों फादार आंबादि पापिनि आथिङाव दादा फिट जाजोबदों फादाराबो गाबै गाबै आथिं सुदों अ फिसा आं नोंनि आथिंखौ सुनाय मानि नोंनि मैखुनखौ सुनाय दिनैबो नोङो बेबायदि गाज्रि माखौ दाफायसै बे दिननिफ्रायसो ड्राग्स जालिया जौ लोंनाया गोबां गाबदों बेनिखायनो दिनै जोङो बिमा बिफाबो आथिं सुगोन आंबो मा नाम बिबेक नार्जारी नों मा बाहाय ड्राग्स बाहायदों नामा औ हिर'इन हा हिर'इन नों दाबो जागासिनो नामा औ मा साननै सानथाम जाबायमोन जागासिनोमोन दा दिनै जायाखै नों बबेनि न'आ बेवहायनिनो नोंनि नामा मा नाम बिबेक नार्जारी नोंनि आइ आफानि नामा मा नाम मला नार्जारी ओमफ्राय फादारनि नामा जुनास नार्जारी नोंनि आइ आफा दंना गैया दङ नों बिमा बिफाखौ लेंहरनो हागोन हाया आंनि बिमाया दा न'आव दङ ओमफ्राय आंनि बाबाया जों केरेलायावसो दङ खामानि मावदों नों फरायदोंना फरायाखैमोन आं सिगां फरायदोंमोन खिन्थु दा एडिक्सननि थाखायनो पावारलेस जानानै माबा द्रप आउट जाबाय फैनानै गोसोखौ सोलायदों सोलायाखै सोलायनो गोसो नोङो दिनै गावखौ जौ बे ड्राग्स जानायखौ दासिमबो बाहायबावगोन नामा आं बाहायनो गोसो गैला नोंनि मोदोमाथ' मावगासिनो नै औ नों ड्राग्स बाहायगासिनो बाहायाखै दिनै बाहायाखै दिनै बाहायाखै ओहो अब्ला नोङो मा बेखौ गिसिनोमै गारगोन ना गारा गारगोन हा गारगोन नों गारगोन औ नों बेखौ बाहायनायाव माबायदि मोनोमोन आं बेखौ बाहायला डाइरेक्ट जेनेबा बाहायनो मोनाला फुरा क्रेभिं जागोन ओमफ्राय बाहायनाय लोगो लोगो फिजिकेलि सेटिसफेक्सन मोनो आरोना जेब्ला बे बुस्थुखौ मोनो होमब्लासो सान्थि मोनो बे बुस्थुखौ मोना सान्दिनो गोसोआ उसुखुथु मोनबाय थायो आरोना बयनिफ्राय मोनगोन मागोन जाबाय थायो मा खालामगोन मा मागोन माने जेला बे बुस्थुखौ मोनो होमब्लासो नोङो फिजिकेलि सेटिसफाइ जाखाबाय आरोना नङाब्ला नोंनि माइन्डआवहाय माबा फुरा क्रेभिं जाबाय थाखागोन आरोना फिजिकेलि हेरेसमेन्ट जाबाय थाखागोन नोंनि खर'आवहाय डिस्ट्रेक्ट जाबाय थाखागोन अबजेक्ट जाबाय थाखागोन ओमफ्राय नों बेखौ लाखांबासो डाइरेक्टनो दसखौ लाबासो माबागोन आरोना सेटिसफाइ गोजोननाय मोनगोन औ जेलासिम नोंनि बे दसखौ मोना नोंनि बे सेटिसफेक्सनाबो थानाय नङा बिदि जायो आच्छा बै मोनसे लाबोनाय बे मोनसे मुलिखौ लाबोनाय जाय मुलिखौ नोंसोर बाहायगासिनो दं बे मुलिखौ लाबो नैबे बे ड्राग्स नङा मोनसे मुलि जाय अन्दायगाफोर जायजों बे आयुर्वेदिकनि मुलिजों दिनै बिनि ड्राग्स जानाया बेखौ हमथानो हानायनि मोनसे कन्ट्रल खालामनो हानायनि बेजों लोगोसे इसोरनि बोर नांगौ नोंसोरनि गोबां मानसिफोरनि बिनाय नांगौ इसोरनि बोर गैयाब्ला मुलिल' जाब्लाबो हामनाय नङा इसोरनि बोरखौ नांगौ बेनिखायनो नों इसोरनियाव फोथायनांगोन नैबे मुलिया
बेजों बिसोरो नों बेखौ बाहायदों ना बाहायाखै आं बेखौ मोनाखै बाहायबाय सिगां रिहाबावहायबो खेमब्रै जाखाबाय आं थांनाया फार्स्ट ट्रिटमेन्टआ ओजों गुवाहाटियाव बानायदोंमोन आदसा बेनिफ्राय ओमफ्राय सेकेन्ड ट्रिटमेन्टखौ ओजों बरागावनाव बानायदोंमोन ओमफ्राय डिटक्स खननै बानायबाय जायखिजाया खनब्रै जाबाय आरोना रिहाबाव थांनाया बेनिफ्राय नोङो बिजि लायो ना मुलिखौ जायो बे माबाखौ ड्राग्सखौलाय माने साबसटेन्सखौहाय माने मोनथामखौबो बाहाय माल्टि इउजार आरोना माल्टि आदसा बेनिफ्राय नोङो जेब्ला बेखौ ड्राग्सखौ बाहायो नोङो मानसि बुथारनो गोसो जायो नामा नांलायनो बुथारनो गेलेनो बुथारनोथ' गोसो जाया माने फुरा बेखौ लानो मोनाला हले राग जोंलाबायो खिन्थु लाखांबाथाय सान्थि जायो आरोना रावखौबो जेबो नांजाया नों सोरनिफ्राय बेखौ सोलोंखो आं माने बेखौ माने लोगोफोरखौबो दुसिनो हाया आरोना आंनो सिगां बङाइगावआव आंथ' सिगां क्लास 9आव ड्रप आउट जानानै बेनिफ्राय बङाइगावआव फरायदोंमोन नालाय ओमफ्राय ओजों बङाइगावआवहायनो लोगोफोरनिफ्राय सोलोंदों आरोना बङाइगावआव 6 इयार्स थादोंना आं बेवहायनो होजोंनो सोलोंनाय जादों माने एगजामखौबो सेकेन्ड इयारनिखौ कमप्लिट बानायनो हायाखै आरोना आं होमब्ला रिहाबाव दंहैयोमोन रिहाबाव 3 मान्थ थानानै फैदों माने आरोबाव फैफिनबाय रिलेप्स जाबाय आरोबाव बाहायफिननाय जाबावबाय दा नोङो दिनै बयबो जिउ सेक्रेटारिनि मुङै नोङो बे ड्राग्स जानायखौ गारनो हागोन ना हाया हागोन समायला नों गावनो बुंनाला आरो नोंनि लोगोफोरखौबो खावलायहर दे बुं अननानै आंनि लोगोफोर गासैबो मोजाङै खोनासं जों बे बुस्थुखौ बाहायबाय थानांगौब्ला जोंनि लाइफआ गासिबो बरबाद जाजोबसिगोन आरो जोंनि फिउचाराव जेबो जानाय नङा दान सोलायाला जों मालाबाबो सोलायनोबो हानाय नंला बेनिखायनो जों दानो ट्राइ बानायनांसिगोन आरोना आरो आङो दिनैनिफ्राय जिसुनि मुङै आङो बे बुस्थुनिफ्राय आंखौ इसोरा अननानै गोजान खालामथों बाहायनायखौहाय बयबो आखाइ खबनानै हो नोंसोरबो गावनि फिसाफोरनि साननानै अनदायगाफोर नायदो बेसेबां जोंनि बे मोजां जायगायाव ड्राग्स बिरि सिगारेट जानानै मोजां जोहोलावफोरनि जिउआव बरबाद जाबोदों दा बेखायनो दिनै बे समखौ इसोरा बे रिथिनि गेजेरजों बायख'नाया बेसे गेदेर बेखायनो अनदायगाफोर जोंहा समा थोआब्लाबो समा थांगासिनो दंब्लाबो जों समखौ लालांबाय थागोन दा अनदायगाफोर फैदो कमिटिनि दैदेनगिरिफोर नोंसोर अननानै गावनि फंबाय फिसाफोर सानना आथिं सुनांगोन बे कमिटिनि दैदेनगिरिफोर पालकफोर अननानै पारिश काउन्सिल सेक्रेटारि दंब्ला फै पारिश काउन्सिलनि सेक्रेटारि दङब्ला अननानै फै गावनि फिसाफोरनि सानना आथिं सुफै पारिश काउन्सिलनि सेक्रेटारि सोर दं दा अननानै फै गावनि फिसाफोरनि साननानै बे समाव फिथाइनि मैखुनाव सौनानै देरसिनफोरखौ खुलुम रावखौबो दाबासि गामिनि बिदा फंबायजों नोंसोर बिब' बिनानावफोर बायदि साननानै बयबो गावजों गाव गोबालाय गावजों गाव अनलायनायनि निमाहा होलायदो निमाहा